सुमुनि नों ओमफ्राय आंनि हौवाखौ लागोन ना मागोन ओइदिनखालि थांनाय समावहाय मिन्थियाखिसै बेखौ लानानै थाङो ना मायो जोंबो मिन्थिया। जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जालांनो हमखो मा जाबोगासिनो आरो मा जालांबावगोन माबोरै जालांबावगोन जोबोद दुखु मोनो। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायोना खालि लानानै खारनाय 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 खालि लानानै खारनाय आरोना सानफ्रामबो लानानै खारनाय बे लानानै खारनायानोसै आरो भाइराल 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 खालि भाइराल मा जाबावगोन दा जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जालांनो हमखो मा जाबोगासिनो आरो मा जालांबावगोन माबोरै जालांबावगोन जोबोद दुखु मोनो। आरो दा लानानै खारनायाथ' ओरैबायदि दुगाबाव बे हौवाया साला बुन्थाया सेदलाया सैमा बुन्दाया साला माने दुगाबाव गावनि हिन्जावा फन रायलायनायाव ओरैबायदि सोंहरदोंमोन बेयावहाय माने आं लानानै फैखाबाय आं लानोनो लाबोखादों होनलायबावदों आरोना बिराद दुगाबाव ओमफ्राय नों बे हिन्जावाखौ लानाय ना माथो नों लांमारदों? औ आं लाबोदों, आं लानो होनना लाबोखाबाय दा, ओमफ्राय माथोबाव। बिदि मानसिखौ बुसिजोबनांगौ दे रायजोफोर, बुसिजोबनांगौ, मोजां सदन होनांगौ। दा आंथ' सहायनो हाखाया, आंथ' बुंसिजोबनो गोसो जाखायो, बुंसिजोबखायो आंलाय। दा आं माखासे मानसिफोरनि थाखायसो बांद्राय बुंफोरजोबला बुंसिजोबला आङो, एसे खम खालामबाय। आं सानो आरोना रायजोफोर, जेनेबा दा जोंनि हमनायनि सिस्टेमासो एसे दुरबल जादों नामा हमनो मोननानै मा साजा होनांगौ माबायदि सदन होनांगौ बियो एसे दुरबल जादों नामा। बिनि थाखायनो दा जोंनि गेजेरावहाय जाफ्लेबाय थायो बा जाबाय थायो बा बारानिफ्राय बारासो जालांनो हमगासिनो सानफ्रामबो खारनाय सानफ्रामबो भाइराल खालि बिदिल'सै आरोना जों बर'फोरनि गेजेरावहाय मा जालांनो हमखो। हमनो मोनब्ला माबायदि साजा होनांगौ सिस्टेमखौ एसे सोलायबा मोजां जासिगौ बायदि मोनदों आं रायजोफोर। साजाखौहाय एसे आलादा रोखोमै होयोब्ला मोजां जासिगौ बायदि मोनदों आङो जाय साजाखौ लानायनि उनावहाय थोर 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 बिखाफ्रानो बिख्लोफ्रानो मावग्लुंजोबनानै थानाय बायदि नांलालै नांला नांला आंना नांला, आं बिदि हिन्जाव लानानै खारला, नांलालै नांला नांला आं बिदि हौवा लानानै खारला, आं गुबुन हौवाजों बिदि खारला, आं आंनि फिसायजोंनो मोजाङै संसार जासिगोन बेफोरबायदि सानलायनाय। आरो हौवाफ्राबो नांलालै नांला नांला आंनो गुबुन हिन्जावनि माल नांला बुस्थु नांला, आंनि हिन्जावजोंनो आं मोजां संसार जासिगोन नै बेफोरबायदि सानलायनाय। मोजां सदन बा मोजां दामसिजोबनांगौ, दामनायनि सिस्टेमा ओरैबायदि जानांगौ। आं बुंहरनोसै रायजो राजा नोंथांमोन जेनेबा बैसोरखौहाय हमनो मोनोब्ला बिदि गुन्दा गुन्दिखौहाय नाफाम सिखावफोरखौहाय गुदुं गरमफोरखौहाय हमनो मोनोब्ला माने मोजां बै फानलु गोरानफ्रा बेखौहाय फुनलाना होनांगौ बै बुस्थुफ्रावहाय मालफ्रावहाय आरो बै फान्थावफ्रावहाय मोजां बेफोरबायदि फानलु गोरानफोर फुनना होनांगौ आरो लान्थिया खुनानै बुसिजोबनांगौ आरोना, बुफोरजोबखानांगौ दामसिजोबखानांगौ, जाहाथे इयुनावहाय बैफोरबायदि आखलखौ दा मावथों। बिदि खालामनायखौ नुनानै गुबुनफ्राबो गिख्रंनानै थाथों संखि हाबनानै थाथों, खासिनि गान गुलायनांथों। जायफोर बैफोरबायदि गाज्रि गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनो सानो बा गुबुननि हौवाजों थांनो खारनो सानो नै बैफोरो गिख्रंनानै थानाय बायदि नै बेफोरबायदि खालामबा मोजां जागौ बायदि मोनो आङो। थ' रायजो राजा नोंथांमोना बिनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोनाबो फोरमायहरलायलायदो जे आंनि बुंनाया माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरलाय बा फोरमायहरलाय नोंथांमोना मा सानो, आं बुंनाया जादोंना जायाखै। आंथ' बिदिसो सानो। दा आं बुंनाय बायदि खालामोब्ला निस्सय जों बर'फोरनि गेजेरावहाय नै बेफोरबायदि भाइराल गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनाय, गुबुनजों दोनखारलायनाय गथ' गथाय थाखानानै नै बेफोरबायदि खारलांनाय नै बेफोरबायदि जाथाया खम जागौ बा खम जालांगोन बा गिनानै बयबो संखि हाबनानै नै बेफोरबायदि खामानिखौ मावनाय नङा होननानै आं सानो आरोखि। थ' आं खावलायहरबावनो सानदों फिन खनसेबाव जायफोर हमनो मोनो जे नोंथांमोना मोजाङै साजाखौ होलाय इयुनाव आरो मावला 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 आंनो नांला नांला आंनो गुबुन हिन्जाव नांला, आंनो नांला नांला गुबुन हौवा नांला होनलायनाय मोजां सदन बा फिथाइ होखालाय, एसे जारि खालाय मोजांनो, जाहाथे गारथों। आरो बेखौ नुनानैनो गुबुनफ्राबो गिख्रंनानै थाथों, जाहाथे जों बर'फोरनि गेजेरावहाय गाज्रि खामानि मावखुमानाय गाज्रि खामानिजों सोमोन्दो थानायफ्रा गिनानै दद्रनानै थाथों होननानै आं सानो आरोना। आं जि बुंदों आं सिदा सिदा बुङो, आं सिदा मानसि, मिसाखौ मा बुंनो, आं डाइरेक्ट बुङो, आं सिदा मानसि ना, आं सिदा सिदा जेखौ नुदों आं बेखौनो बुङो, आं जेखौ मिथिदों बेखौसो बुङो दे रायजोफोर। थ' नोंथांमोना मा सानो आं बुंनायफोरखौहाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायलाय गोबाङानो जेनेबा आंनि भिडिअआव फैनानै गाज्रि कमेन्टफोर होफैयो, नै बेफोरबायदि मानसिया माने गुबुननि मालखौहाय खावग्रा नाफाम सिखाव बा गुबुननि फान्थाव लाग्रा नै बेफोरबायदि मानसिया बे
आंनि भिडिअआवहाय गाज्रि कमेन्टफोर होफै दे आं डाइरेक्ट बुंखायो आं डाइरेक्ट मिन्थिखायो आरोना नैबे दा जानाय घटनायाथ' ओरैबायदि दुखुनांथाव हा जाय लानानै खारग्रा हौवानि बिमा ओरैबायदि दुखु फोरमायदों हा आङो एकदम थांनायनिफ्राय ओंखामबो खहाबा उन्दुनोबो ओंखारना बेबायदि जादों ओरैबायदि दुखु नांदों आङो भिडिअखौ नायनानै से बेफोरबायदि जायो नालाय आरो हिन्जावाबो जोबोद दुखु फोरमायदों आरो बै जाय लानानै खारजाग्रा हिन्जाव लानानै खारजाग्रा बै हौवाया ओरैबायदि दुखु फोरमायदों बेफोरखौ बुंनांला आरोना थ' आं इसेबां गोलाव बाथ्रा बुंला हा जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि